ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायदों खालायनाया गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि ini bisa dulu mana dah? Zadoं माने फिसा साब्रैनि बिफाङानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन। नै लोगोफोर दानिया हिनजावनि नङा सिख्लानि नङा लोगोफोर बिबोमा हाबा जाखानाय बोरायनि साब्रै गथ' थाखानायनि भाइराल भिडिअ लोगोफोर लोगोफोर बोरायफोरनि कम्पिटिसन एबारनिया लोगोफोर नोंबो हायोबा हिनजावफोरा हायोबाथाय बोरायफोराबो हायो आंबो हायो लोगोफोर कम्पिटिसन सोलिगासिनो नामा जोंनि बर' हारियाव लोगोफोर नों हायोबा आंबो हायो हिनजाव हायोबाथाय आंबो हायो सिख्ला हायोबाथाय आंबो हायो बोरायफोराबो हायो बा लोगोफोर बा Bukau langsung langsung hinjaw Masa nukoni problem dong ma dong hendeng. Problem yang bisibang kurang nukorman bisna to gari Bisibu angku. Ayo sudah ini lading biye sekadar. Are bisa. Sampai tak kali itu mau shadow kali mas nak kau jadi beda ya. Lakladan dari tadi jadi. Ang dari itu kita sama bimari habang nang. Aja ni cerita masih kan miri habang nang. Anjelas nanti aku mana mana. Sampai dia Dhubri haba lakla itu dia Dhubri ni haba online je खालायनाया नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों जावैसो जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय बिमा-बिफाखौ हिनजावआ खारदों गानो खालामनांगौ सुदा ज' थानो मोना दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन दा माबा मोनसे जाला लोगोफोर जोंनि बोरायफोराबो माने गोदान गोदान मुलि नागिरो गोदान गोदान हिनजाव नागिरो सासेजों उदै बुङा लोगोफोर खायसे खायसे बोरायफोराबो लोगोफोर बे बोराया लोगोफोर साब्रै गथ' दंखायो इनिफ्राय गोदान हिनजाव लाना खानानै रुम भारा लादो लोगोफोर लोगोफोर जोंनि हाबा जाखानाय बोरायफोराबो गोदान गोदान हिनजाव नागिरो लोगोफोर गोदान गोदान मुलि नागिरो जानायखौनो जाबाय थानो बायो नामा लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाबो गोदान गोदान हाबा जानो लुगैयो नामा गोदान गोदान हिनजाव नागिरो नामा लोगोफोर नोंथांमोना सोर सोर गोदान गोदान हाबा जानो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो मा गोसोआव बेरखांदो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हा लोगोफोर